खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। सालबारियाव बीजेपीनि हर घर तिरंगा जात्रा मटरसाइकेल हानजा सुरनाय साबाय अभियान। मसलपुराव उदांस्रि सानजों लोब्बा लानानै संनाय खावनाय बादायलायनाय हाबाफारि। क'क्राझाराव मोसौ सिखावनि गोदान आदब। बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनायनि उनाव त्रिपुरायाव हाई एलार्ट। आसामनि गं 8 गोजौ सोलोंथाइ फसंथाना NIRF रेंकिंआव जायगा मोनदों। सोरखारि मावफारियाफोरा पर्टेल एपनि जोहै गावजों गाव पस्टिं ट्रेन्सफार लानो हासिगोन बुंदों गिबि मन्थ्रि। गुवाहाटीनिफ्राय जयपुरसिम थोंजों हान्थिनो हासिगोन फोरमायदों एयार इन्डिया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भारतनि 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै उदांस्रि साननि सिगांग्रो मैया मंगलबारखालि मानास विधानसभा समष्टिनि गुवार सालबारि ओनसोलाव भारतीय जनता पार्टीनि युव मोर्चानि बाक्सा जिल्ला आफादनि बानजायनायाव मोनसे गिदिर मटरसाइकेल हानजा सुरदों। सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बंसिबारिनिफ्राय साउदुरपिटासिम मटरसाइकेल हानजा सुरनाय जादों। मख'नो गोनांदि मटरसाइकेल हानजा सुरनायाव बाहागो लागिरिफ्रा गुबुन गुबुन हादर मोजां मोननाय स्ल'गान होयो। मटरसाइकेल हानजा सुरनायनि जोबनायनि उनावनो साउदुरपिटायाव हादर मोजां मोननायनि गुबुन गुबुन स्ल'गानजों बीजेपी दैदेनगिरि मावथिफोरा थाबायनानैबो हानजा सुरो। बेनि अनगायैबो साउदुरपिटायाव मोनसे स्वच्छ भारत अभियान हाबाफारिखौबो मावफुङो बीजेपी दैदेनगिरि मावफारियाफ्रा। मटरसाइकेल हानजा सुरनाय, थाबायनानै हानजा सुरनाय, साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव बिटिआरनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सोद्रोमा गौतम दास, भबानिपुर बियाबनि एमएलए पनितर तालुकदार, कमतापुर गावखुंथाय गौतमनि सरासनस्रा सोद्रोमा प्रणब ज्योति बर्मन लोगोसे मानास विधानसभा समष्टिनि गुबुन गुबुन मण्डल मोर्चा बुथनि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर बाथौगुरियाव थानाय जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आइजोफोरनि गेजेराव गेदेरथार संनाय खावनाय बादायलायनाय हाबाफारि खुङो। बे संनाय खावनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ। बे बादायलायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गावसुंथा हानजाफोरनि गोबां आइजोफोरा बाहागो लानानै जायगायारियावनो मोननाय गोबां मैगं थाइगंजों संनाय बायदि ओंख्रि, असमिया आरो बर' हारिफोरनि समाजाव सोलिबाय थानाय हांसो बेदर, अमा बेदर, दाउ बेदर, हादोरारि जामुं, आसार सालादजों लोगोसे बायदि रोखोमनि फिथाइ सामथाइफोरखौ दिन्थिफुंदोंमोन। क'क्राझार ओनसोलनि सरायखला बारगरनि आमरतलाव सानथिं बाथिं मोसौ सिखावनि गोदान आदबखौ नुनानै गोबाङानो सोमोनांदों। समबारखालि बायगर आमरतलनि थागिबि पकराम बर्मननि मानै मोसौ बलदखौ फोथाराव लांबाय थानाय समावनो AS19M7080 नम्बरनि गंसे एल्ट' गारिजों फैनाय साथाम दुथांफोरा मोसौखौ सेख'नानै लांनो नाजायो आरो जिउ फोजोबनो हुमखि होयो। उननि लामायाव पकराम बर्मना गामिनि रायजो राजाफोरनो जाथायनि सोमोन्दै मिथिहोनायाव रायजो राजाफ्रा मोसौ खावनायाव बाहायनाय एल्ट' गारिजों लोगोसे मानै मोसौखौ बोखांनो हायोब्लाबो सिखावफ्रा खारग'लांनो हायो। रागा जोंखांनाय रायजो राजाफ्रा सिखाव खावनायाव बाहायनाय गारिखौ बुफाय बुसि खालामो। उनाव जाथाय थिलियाव क'क्राझार पुलिसा नुजाथि हैनानै बे जाथायनि सायाव गुदि संदाननायखौ जागायजेनबाय होननानै मिथिहोदों। बांलादेश सीमाजों नांजाबनाय त्रिपुरानि गासै 856 किल'मिटार गोलाव सीमायाव बीएसएफनि अनगायैबो त्रिपुरा स्टेट राइफल्स आरो आसाम राइफल्स रैखाथि हानजाखौ नोजोर होनो बिथोन होदों नखर बिफाना।
मंगलबार खालि उदयपुर रेलवे स्टेशनाव सासे बांग्लादेशी आयेन बेरेखायै हाबफैनायखौ उदयपुर जिआरपिआ हमनो मोननायनि उनाव हाई एलार्ट फोसावदों सोरखारा। हमजानाय बांग्लादेशनि मुंखौ मजिबुर रहमान होननानै सिनायथि होदों रेलवे पुलिसआ। सेबनायनि उनाव मजिबुर रहमाना बेलनिया बर्डारजों सोरबा BSFनो 15,000 रां होनानै बांग्लादेशनिफ्राय भारतआव हाबहोदों होननानै मिथिहोदों। ओजोंहाय तेलियामुरा जिल्लानि क'याव थानाय पाहारमुआ BOPनि ओनसोलाव सा 15 बांग्लादेशिया भारतआव हाबफैनो नाजादों होननानै BSFनि सुलुङाव फोरमायदों। आसामाव थानाय गासै गं 8 गोजौ सोलोंथाइ फसंथाना NIRF रेंकिंआव जायगा आवग्रिनो हादों। गासैबो NIRF रेंकिंआव जायगा मोननो हानाय गोजौ सोलोंथाइफोरनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ साबायखर बावदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। बे NIRF एबा नेशनेल इन्स्टिट्यूशनल रेंकिं फ्रेमवर्कआव जायगा आवग्रिनो हानाय आसामनि गोजौ फसंथानफोरानो जादों IIT गुवाहाटी, गुवाहाटी मुलुगसोलोंसालि, तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालि, NIT सिलचर, जरहाट एग्री इउनिभार्सिटी, नेशनेल ल' एन्ड मेनेजमेन्ट इउनिभार्सिटी आरो फार्मासिउटिकेल इउनिभार्सिटी। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि फैगौ समफोराव जायफोर रायजो सोरखारनि मावफारियाफोरा गावबा गावनि खामानि मावख'खौ सोलायनो लुबैदोंब्ला बिसोरो सिगांनि बायदि मन्थ्रि MLAनि आथिं हमनांगौनि गोनांथि गैलिया। मानो होनोब्ला आसाम सोरखारा बेनि थाखाय अनलाइनाव आर'जलाइ होनो थाखाय पर्टेल एप फोसावबाय। बे पर्टेल एपनि जोहैनो पस्टिं ट्रेन्सफार लानो लुबैनाय सोरखारि मावफारियाफोरा खाबु लानो हासिगोन। अदेबानि जाय जायगायाव थांगोन बै जायगानिफ्रायनो फैनाय जानांगोन। गुबैयै सानै मावफारियाफोरनि गेजेरावल'सो सोलाय सोल' जागोन। एयार इन्डिया बिरखंआ मिथिहोदों दि आथिखालाव आसामनि हान्थियारिफोरा राजस्थानाव थांनांगौ जायोब्ला गुवाहाटी लोकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय थोंजोङै राजस्थाननि राजथावनि जयपुरसिम थांनो हासिगोन। एयार इन्डिया बिरखं कम्पानिया मंगलबार खालि लन्च खालामबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव आसामनिफ्राय राजस्थानाव थांनाय थोंजों बिरखं गैफेरामोन। बे खेबाव एयार इन्डियाया जागायजेनबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।